थानाय 23 तारिखआव 23 आगस्ट 2019 सॉरी 2018 23 अगस्त 2018 Kena mana ko nong mali do. Nong tam nong hat thong le bok sino. Ang sama भयो ko. Handphone mo. Ini orang langsung ngomongnya. Ada. Nanya deh. Kasih kan itu. Samaan kan lo naik rumah cuma kolong dia. Udah mau nak. Ayo kita polong tongta. Kenal ya? Anu tu sedek. Oh. हामबाय जों तिनारा खवाय गोपालनगर खातियापारा फाइजाक लाई थांनाय 2018 23 तारिख अगस्त सिनि स्टेट को डिमांड पालायनानै थांमानि जराव अनग निचिनि ताखुक तपन देबमा आरो सिनि खमुलंग थांदनि गारि एक्सिडेन्ट थिमानि तिनि लकडाउन नि जराव बर बाहायगै दं आपन नायन बगै जों सिनि बर मना एमएलए फाइजाक सिनि पार्टी बे सिनि ऑफिस सेक्रेटारी सिनि सार बुद्ध देबमा सिनि अरनि आमसानि सिनि पार्टी सेक्रेटारी सिनि ताखु फटिक देबमा जों फाइलायजाक अ जागाव अजरा बर काम खायसाय दं आपन नायन बगै फाइलायजाक जों बना 50 केजि माइरंनि थाखाय जाय किसे मिसे दाल हक समोसा बरखा जों जेफ्रो बिनि बुजनफ्रो फाइफ्रो आफ्रो जों साजा जों जददिन तंसाक बनो नाय थांनानै हनै अन बगै जरा जरा जोंरो फाइलाया नायन बगै बनि बगैनो दिनै लकडाउन नि जराव बर बाहाय के साइटम और नायन बगै जों दिनै और फाइलाय